जोंनि रायमना नेशनल पार्कनि खाथियाव थानाय बे जंगल रिट्रीट बे रिजर्टआव मोनसे एवेयरनेस प्रग्राम हाबाफारि लानाय जादों जिहेतु जोंनि नैबे एनिमेल्स जुनारफोरखौ सेभ खालामनांगौ आरो जोंनि नैबे फरेस्टखौ प्रोटेक्शन होनांगौ बेनि सायाव बेवहाय जोङो गासैबो बे ओनसोलनिनो गावबुरा बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो बुद्धिजीबी बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो जोंनि बे ओनसोलनिनो लाइमोनफोर इयुथ्सफोरखौ गासैखौबो लेंहरनायजों लोगोसे जोंनि एनजिअ आरो जोंनि बनसुनि बिबानगिरि आरो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जों लेंहरनाय जादों आरो बेयाव जों गुवारैनो सावरायदों जे जोंनि हाग्रानि गोनांथि जिब जुनारनि गोनांथिखौ जिहेतु बे रायमना नेशनल पार्कआ नेशनल पार्क हिसाबै डिक्लेयार जाबाय भारत सरकारजों दा बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि बे ओनसोलनिनो सुबुंफोरनिल' नङा गासैबो जोंनिनो बे मोनसे बर' हारिनि मोनसे गिदिर मोनसे सम्पति दा बे ओनसोलावहाय जोङो रिसेन्टलि नुनो मोन्दों जे जोंनि रेयार स्पिसिस गल्डेन लांगुर जाय गल्डेन लांगुरा खालि जोंनि सोनाब आसामावल' जोंनि भुटान जोंनि बे बड'लेण्ड एरियायावल' बे थायो बेयावल' बिथांमोना मोजाङै थांनानै थानो हायो दा बेखौहाय लानानै गोबां फालांगि खालामनाय आरो जोंनिनो ओनसोलनिनो मानसिफ्राबो बै फालांगि खालामग्राफोरखौ हेफाजाब होनाय आरो जोंनिफ्राय लांनानै दिनै गोबां खौथि दस्रा देशआव फानहैनाय बेफोरबादि इलिगेल माखासे एक्टिभिटिसखौ जों नुनो मोन्दों बेफोरो जोबोद दुखुनांथाव मानो होनोब्ला दिनै जोंहा रायमना नेशनेल पार्कखौ जों सेफटि जों प्रिजार्भ खालामनायजों लोगोसे जिब जुनारखौबो जों खालामनांगोन दिनै जिब जुनारखौ जोङो प्रिजार्भ खालामनो हायाबा जाय जिब जुनारखौ गुबुन जायगायावनो नुनो हाया अब्ला जोंना जिब जुनार गैयाब्ला दिनै गुबुन जायगानिफ्राय दिनै टुरिस्टफ्रा दिनै दावबायफैनाय नङा आलासिफ्रा फैनाय नङा आरो बेजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनियाबो दिनै थांनानै थानो हानाय नङा दा जोंहा दिनै टुरिस्टफोर लाबोनो हायोबा रायमना नेशनेल पार्कखौ जों फोथांनानै लाखिनो हायोबा जिब जुनारखौ जों एरहोनो हायोब्ला गोबां जोंनि बे ओनसोलनि लाइमोनफ्रा दिनै रेजर्ट होनानै एबा दखान होनानै गारि मटर सालायनानै दिनै गोबां रोखोमै थांनानै थानो हागोन आरो बेजों लोगोसे जोङो दिनै बे रायमना नेशनेल पार्कनि हाग्राखौ जोङो दिनै फोथांनानै लाखिनांगोन थांनाय समफ्राव जों नुनो मोन्दों गोबां गिदिर बिफांफोरखौ दिनै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो दिनै दंफां सिखावफोरजों लोगो नांनानै फानहरनायखौ जाहाथे बे जिनिसा एबार जानो दा थांथोंसै मानो होनोब्ला दिनै दंफाङानो गैलिया आरो दंफां लाइफां गैयाब्ला बे जिब जुनारा बोरै थांनानै थागोन फिथाइ सामथाइ मोनजायाब्ला अब्ला जोङो दिनै दंफां लाइफां गैयाब्ला दिनै जों आबाद मावनानै जाग्रा जोंनि बर' सुबुंफ्रा मा जागोन दिनै अखानि आंखाल जागोन आरो दिनै बेल' नङा गिथावनासिना जाहैबाय फैबाय थानाय समाव जोंनि बे हाखराव जों दंखल दैखर जावनानै जों दै लोङो बेयो दिनै 30-40 फुटावनो जों दिनै मोनो नाथाय दंफां लाइफांखौ जों फोजोबनानै लायोब्ला सानसे समाव जों 100-200 फुटनि उनावबो गोथौआव जावबाबो मोननाय नङा बै राजस्थान हारियानाफोराव दिनै मा जादों 400 मिटारनि गोथौआव जावनांगौ जानानै फैदों अब्ला जों बेफोरबादि हालोदखौ जों दिनै जोंनि बे ओनसोलनिनो जोंनि सुबुंफ्रा सांग्रां नङाब्ला जों बेखायनो गावबुरा हक जोंनि लाइमोनफोर हक एनजिअ हक एबा गोबां आफादनि जोंनि दैदेनगिरियानो हक जों जयै बेखौनो दिनै सिन्था खालामदों दे फैबाय थानाय समावहाय दिनै बे रायमना नेशनेल पार्कखौ जों बिफां लाइफांनिफ्राय गोमानायनिफ्राय जों होबथानांगोन जिब जुनारखौ दिनै गोमालांनायनिफ्राय जों होबथानांगोन आरो बेजों लोगोसे जों बे ओनसोलखौ जों समायना खालामनांगोन जाहाथे बाहेरानिफ्राय दिनै आलासिफ्रा दावबायफैनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि गथ' गथायफ्रा खस्थ' मोना जाहाथे अखा बांखानिफ्राय जों अभाब जाया दै लोंनायनिफ्राय बेसिक थांनानै थानाय मानसिनि बेनिफ्राय जों दिनै बन्सित जाया दा बेखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ स्पेसियेलि दा बिथांमोनखौ जों खावलायदों दा बिथांमोना दिनै बे ओनसोलखौ प्रिजार्भ खालामनो हायोबासो फोथांनानै लाखिनो हायोब्लासो बिथांमोनाबो दिनै थांनानै थानायनि परिबेसखौ मोनगोन आनइमप्लयड इउथ्स जाय बिथांमोना दिनै साख्रि बाख्रि मोनाखै आरो बेजों लोगोसे जों बुंबावदों लाइमोनफोरखौ दिनै जों वर्क कालसारखौ जों लाखिफिननांगोन मानो होनब्ला गोबां हा हु दिनै ओरैनो थाबाय सोरबा बादिया दिनै थिखा मावनो होसोबाय दिनै समानो नस्थ' जाबाय दिनै आबाद मावनायानो थालांबाय जाहाथे बै जिनिसखौ जों गोसोआव लानांगोन जे जों थिखा मावनायल' नङा आबाद मावनानैब्लाबो जों दिनै सासे एन्टारप्रेनर जानो हायोब्ला जों खौथिनि मालिक जानो हायो जोंनि जा गोबां जोंनि सुबुंफोरखौबो आनइमप्लयडफोरखौबो जों फोथांनानै लाखिनो हायो दिनै जा हा हु दं जों गासिबो दं दैनिफ्राय लानानै जों सानलाइट दं जोंना गासिबो दं माबाफ्रा आरो बे हाया जाहैबाय बिराद हासार गोनां हा दा बेवहाय जोंना गायबानो आबादानो जायो जिखि जाया आबादानो जायो अब्ला जोंहा मोनसे थांनानै थानायनि जे मोनसे परिबेस दं बे परिबेसखौ जों लाखिलांनांगोन नङाबा फैबाय थानाय समावहाय जों मोनसेबो भागावहाय जोङो थालांनांगोन आरो जों थांनानै थानायाबो प्रब्लेम जागोन आरो फैबाय थानाय फंबाय बिनानावमोन गथ' गथायाबो दिनै एखे कालसारखौनो लालांगोन बेखायनो आं दिनै बे मिडियानि गेजेरजोंनो बुंनो लुबैदों
जेरावखि थाया मानो खालि नैबे रायमना गसाइगाव ओनसोलनिल' बर' सुबुंफ्रा नङा जेरावखि आसामनि दाब दाब जायगायाव थाया मानो बेंगलावनो हक जे नागालेण्डआवनो हक दिनै जोंनि बर' सुबुंफ्रा सांग्रां जानांगोन जोंनि थांनानै थानायनिफ्राय लानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनिफ्राय लानानै जोंनि राजनितिक अधिकारखौल' नङा गासैबो बिथिङावनो जोंनि राव कालचार जोंनि राव हारिमु धोरोमजों लोगोसे जोंनि आबहावा जोंनि जि जिनिसखौ जोङो लाखिनानै थांनानै थानो हागोन जों बेखौबो जों दिनै सिन्था खालामनो हागोन बेखायनो जों बनसुआ बुंबाय थादों जों सोलो आरो बोलोनि गेजेरजोंबाबो जों रायजो लाबोनायखौ आरो बेजों लोगोसे जों मोनसे टटेल रिभलिउसना मा खालि रायजो लाबोनायावल' जोंनि बनसुआ नाङाखै नांनो थांनाय नङा दिनै जोङो मावनाय दांनाय जानाय लोंनायनिखौबो जोङो मावनो थाखाय जों यां जेनेरेशन्सफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जों ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे जोंनि राव हारिमु कालचार गासैखौबो प्रिजार्भ खालामनो थाखाय आरो जों वर्क कालचारखौ बेसिकेलि जों माने साइन्टिफिकेलि आरो जों मोजां माने बांसिन कमार्शियेलि जों आबाद मावनानै जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा आबाद गासैबो जों बेयावनो थांनानै थानो हायो बेखौ जों बांसिन फकास खालामदों आरो जोंनि गेलेनाय फरायनाय बे गासैबोखौबो लानानै जोंनि बनसुआ फैबाय थानाय समाव आरो गोख्रों भाबै जों मावलांगोन आं खालि जोंनि रायजोफोरनि कअपारेसन जोंनि इयुथ्सफोरनि कअपारेसन आं बेखौ लुबैदों आरो बनसुआ जेब्लायबो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों जेब्लायबो खामानि मावलांगोन।